थांनायदि जों थानसानि सामो जतना खुलुमका जोंनि तिप्रसा दफानो 19 जाति जों थानसा खायो जों दिनै नखरखा जतन चुबा जों दिनै अ जागा सक्सेसफुल दङो जों विभिन्न एडिसि भिलेजेस जों फ्लेग काइ दङो जोंनि मथानि फ्लेग युथनि फ्लेग बमा बदलनि फ्लेग दिनै बमा बदल दङो जोंनि डिस्ट्रिक्टनि बेकासा दङो मेम्बार के जों जोंनि विभिन्न भाइस प्रेसिडेन्ट दङो प्रत्येकटा भिलेजनि वार्डनि दङो के जों साइमाखा ग्रेटर त्रिपुरालेण्ड अ त्रिपुराव नाङो जे बुबाग्रानि आइडियोलॉजी ग्रेटर त्रिपुरालेण्ड जों अ ग्रेटर त्रिपुरालेण्ड जों दाबि खायनाय माननाय जोंनि त्रिपुरा जिति बेबाग जिति जारा तंनाय बेबाग जिति थानसा खांके जोंनि ग्रेटर त्रिपुरालेण्ड जों अबশ্যई माननाय हायनि बागै ताखुरक बुखुरक नरक बेबाग फायदि थानसा खाय जों चबा खाय नखरनाय थानसा खाय सामु खायनाय जों आरो वानचा मुस्लिम सिका मेने त्रिपुरा हेने कासा जों बिबाय खाया जों जत्थनो 19 जाति दङ जों 19 जातिनाव जों थानसा खाय लावै सामु खायनानै बागै हेनि वानछगो हाय नार नु आइमाखा जोंनि बुसत गोबां बरक सबाय खाथिनि ए जे फ्लेग लागायनानै उत्साह तुयै बुबाग्राना जे आइडियोलॉजी ग्रेटर त्रिपुरालेण्ड आइडियोलॉजी तुयै जे तिनि नखरमानि तो बेबाना जों हामजामाया फराव बेबाना जों थानसा हेनि वानछगो फायदि खोना बसों सेम टू सेम करबो सब डिविजन सिनि 3 आगस्ट त्रिपुरा हा माने दफानि पालन खायलायनाय जों जत मिलायै जों करबो सब डिविजन खोना अबनि छै कतर खा बरक 9-10 हजार बरक ती जों कासा रिली खायनाय करबो सब डिविजन बेयाव फाइ मानजागदि सिनि युथ बमा बदल त्रिपुरा फेडरेशन जत जा तंनाय रक बेयाव फाइ मानजागदि ओ ग्रेटर त्रिपुरालेण्ड जे बुबाग्रानि आइडियोलॉजी अबनो जों बेबानो थानसा खाय मारनाय बुबाग्रा हाय जों लिडार ते काहा मांगला कुनु जागा जों बुबाग्रा हाय जों लिडार काहा मांगला हानि बागै ताकु सब बुकु सब नर फाइबारे जों जत थानसा खाय जों रोमै जों पाल खायै जों संगठन करा खाना त्रिपुरालेण्ड जे ग्रेटर त्रिपुरालेण्ड जों मानानि बागै हानि बागै जों बुबाग्रानि बागै जों सबाय याखरो जों बुबाग्रानो हामबाया फरो जे जों दफानि बागै मकल फियोगै माने जे ग्रेटर त्रिपुरालेण्ड जे त्रिपुरा थुंगाय तंमानि अबनो फुनुनानि बागै जों बुबाग्रा जे जों फुनुखा जों वान बाय नखरखा हानि बागै जों बुबाग्रानो हामजागै जों नखरे फायहा बुबाग्रा की